गुड मर्निं एभ्रिवान आं दायो दङ माने माजबाद डेलि मार्केट खाथियाव आरोना आङो जोंहाथ' दैज्लां समाव माने कारेन्टआ थाबाय थाया नालाय भिडिअ बानायनो बिराद माने प्रब्लेम जायो बिदिनो कारेन्ट थाबाय थायाब्ला जोङो भिडिअ बानायनो मोना बिनि थाखाय आंनो इनभार्टार नांगौ जादों आरो इनभार्टारजों बेटारि दा आंनावथ' फैसा गैया फैसा गैयिनि थाखाय आङो दा माने बाजाजाव फाइनान्स लासिगोन आरो जोंनियाव माजबादाव मोनसे बाजाज शप खुलिबाय दादा ক'ত গৈ আছে স্কুলত মোৰ টাইম হোৱা নাই আৰু কেইদিনমান পিছত আহি আছোঁ মই অহা নাই ভালে আছোঁ বৰ্তমান দে গৈ থাকক ন दा नैबेयाव दिल्ली मार्केट नायनो हागोन नोंथांमोना बे दिल्ली मार्केटनि अपोजिटनो नैबेहाय गोदान RMS इलेक्ट्रनिक्स खुलिबाय आरोना बेहाय नोंथांमोना गासिबो फ्रिज टिभि सिभि मोननो हाजोबगोन बेहाय आं दा सिगांथिं गाखोलांसै आंनो माने बेटारि बेनिफ्राय इनभार्टार नांगौ जादों नालाय न' सिङाव नोंथांमोनाथ' मिथिखादों आंनाव माने दा कालार बायदिसिना बिदिनो रुमखौबो सिलिं लाइट साइट होजोबनानै फैसा गैला नालाय बेनिखायनो आं दा फाइनान्सआव लांसै आरोना इनभार्टारखौ आङो सिगाङावबो आङो बिदिनो आइफनखौ आङो बाजाजाव फाइनान्सआव लादोंमोन निरजदानिफ्राय दा नोंथांमोना मोननो हागोन आरोना जायफोर माने बाजाज फाइनान्स लानो लुगैयो उदालगुरिनिबाबो ढेकियाजुलिनिबाबो रौतानिबाबो अरांनिबाबो नोंथांमोना गोजाननिब्लाबो बेहाय लांफैनो हागोन आरोना एभेलेबेल मोनजोबगोन बे माजबादाव थाव दिफु खाथियावनो नोंथांमोना नायनो हागोन नैबिथिं थाव दिफु दङ बेनिफ्राय दिल्ली मार्केटनि अपोजिट माने बिल्डिंआव आरोना दा गोदान शप खुलिदों आं दा सिङाव हाबबाय नै नायदो नोंथांमोना मा मोननो हागोन बेहाय फ्रिज मोननो हागोन बेनिफ्राय वाशिं मेसिन बेहाय वाशिं मेसिन गोबां दङ ओमफ्राय फ्रिजफोरबो दङ दा गरम बोथोराव बयनोबो फ्रिज नांगौ जायो नोंथांमोना जुदि फैसा गैयाब्ला माने बाजाजाव जिर' डाउन पेमेन्टआवबो लांनो हागोन आरोना मान्थलि सुख'नांगोन बेनिफ्राय नैबेहाय गरम बुस्थु दोननानै जाग्रा बिदिनो सिंग्रा एरि बायदिसिना दोननो हागोन आरोना गरम बुस्थु खालामनो हागोन दसेयावनो बेनिफ्राय गस्ला जिनाखि स्ट्रिट होग्रा बेखौबो लांनो हागोन नोंथांमोना गस्ला माने स्ट्रिट होनो हागोन लंपेन्ट बेनिफ्राय टिभि सिभि फ्रिज सिजनिफ्राय लानानै हम नोंथांमोना मा नांगौ न'आव बिनि गासिबो बुस्थुफोरखौ मोनजोबगोन साउन्ड सिस्टेमबो मोननो हागोन नोंथांमोना बेनिफ्राय लाइटनि बेबस्थाबो मोननो हागोन बेहाय गोबां दं आरोना नै सोरनोबा जुदि मिक्सार मेसिन नांगौबा मिक्सार मेसिनबो मोननो हागोन जुदि नोंथांमोनाव माने फैसा गैयाब्लाबो नोंथांमोना बेहाय माने जिर' डाउन पेमेन्टआवनो मोननो हागोन आरोना बाजाजाव दा नोंथांमोना मबाइल नांगौब्लाबो बाजाजनिफ्राय फैसा लन लानोब्लाबो लानो हागोन बेनिफ्रायनो आं नोंथांमोननो खिथागासिनो निरज दाया खुलिदों आरोना बेखौ इधर मेरा भाई है नीरज भाई मैं पहले उसी से मैंने आईफोन भी लिया था अभी लोन भी लिया जिसको चाहिए अभी माजबाद पर आ सकता है तो माजबाद लोकेशन क्या है अभी थोड़ा बता दीजिए माजबाद दिल्ली मार्केट मैंने पहले भी बता दिया अपना लैंग्वेज पर तो जो भी बंदा मेरा वीडियो देखते हैं वो लोग आ सकता है कि नहीं भाई तो कितना महीना हुआ ये दुकान ओपन करते हुए दुकान का तो आपका 1 साल से ऊपर हुआ है बट ऊपर में सिर्फ आपका 2 महीना हो रहा है हाँ अभी तो ठीक ही चल रहा है ना अभी सामान तो थोड़ा कम लग रहा है मैं जो भी बंदा अभी जिसको ऊपर में सेटअप करने की वजह से हाँ ऊपर में सिर्फ हुआ है अभी मैं बैटरी लेंगे वो बैटरी दिखा दीजिए आप डाउन में ले सकते हैं आराम से चलो बैटरी दिखा दो मुझे चलो ये भाई भी है ये वो चिकन पकोड़ा का दुकान देता है ठीक है ना भाई बढ़िया नायनो हागोन नोंथांमोना नै आंनिबो बेहाय मासाद भिडिअ सोलिगासिनो दङ टिभियाव बेनिफ्राय नोंथांमोना सोरनोबाफोर हम थिएटार नांगौब्ला हम थिएटारबो मोनगोन बेहाय बेनिफ्राय नोंथांमोना सोरनोबा लेपटप कम्पिउटार मबाइल नांगौब्ला बेहाय गासिबो मोनजोबगोन आरोना आङो सिगाङाव बिदिनो आइफनबो लादोंमोन आइफन 14खौ नोंथांमोना जिनाखि दायो माने भिडिअ फुटेज नुगासिनो बे आइफन 14 जोंनो शुट जागासिनो दङ मैं जो पहले फ़ोन लिया था आईफोन 14 ही लिया था मैंने फाइनेंस में लिया था नीरज भाई ने दिया था मुझे आईफोन 14 फाइनेंस की तरफ से मैंने पैसा भी लिया तो कोई लोन लेना चाहता है तो नीरज भाई के पास आ सकता है सोरबाफोर माने फाइनेंस लानो गोसोब्ला बेहाय नीरज भाइनियाव फैब्लानो जाबाय आरोना माने फाइनेंसआव लानो हागोन कम्पिउटारबो लानो हागोन लेपटपबो लानो हागोन आरो सोरबाफोर माने मबाइल लानो गोसोब्ला सैमसांआनो जा आइफोनानो जा बिदिनो गुबुन ब्रांडनि एंड्रॉइडानो जा माने लानो हागोन आरोना भाई वो 20,000 का फ़ोन अगर किसी को चाहिए तो उसमें कितना देना पड़ेगा जो सिविल के डाउन पेमेंट हाँ कितना देना पड़ेगा तो पहले आपका अगर बजाज का किसी का कार्ड है हाँ। तो 0 DP पे भी ले सकते हैं 0 डाउन पेमेंट और ऐसे आपका 25% 35% में आ जाएगा ना माने हाँ जैसे कि
20,000 का फ़ोन होने से अगर बजाज का एयरपोर्ट्स आपका 5,000 से डीपी 4,000 से आता है। अगर बजाज का पहले नहीं लिया तो बजाज का नहीं लिया तो वही 4,000 4,500 ऐसा डाउन पेमेंट आएगा, बाकी आपका इंस्टॉलमेंट हो जाएगा 0% इंटरेस्ट के साथ। माने लोगोफोर सोरबाफोर माने 20,000 नि फन लायोब्ला माने जेबो फाइनान्स लाफेराखैब्ला बाइकफोरबो फाइनान्स लानाय गैयाबा बेंकजों जेबो माने फाइनान्सनि रिलेटेड गैयाब्ला 20,000 नि मबाइलखौ 5,000 सो होब्लानो माने मोनगोन आरोना। बेनिफ्राय सोरहाबा बाजाज कार्ड दंखायो, सोरबाफोर बिदिनो DMI आव मबाइलफोर लाखांनाय, फैसाफोर लोन लाखांनाय, होमब्ला माने जीरो डाउन पेमेंट में भी हो जाएगा। जो पहले मैंने लोन वगैरह लिया है, बाइक वगैरह फाइनेंस में लिया है, वो सबका जीरो डाउन उनके लिए जीरो डाउन पेमेंट में ही हो जाएगा। तो उसी में सब लोग क्योंकि समझ में नहीं आता है, जो बैनर में लिखा हुआ होता है उसमें जीरो डाउन पेमेंट, हाँ 0% इंटरेस्ट या जीरो डाउन पेमेंट, हाँ लोग समझते हैं कि उसी में जीरो डाउन पेमेंट में ही सब लोग मिल जाता है। नहीं, लेकिन सबको नहीं मिलेगा। हाँ, जो एलिजिबल है बजाज का कार्ड के साथ, जिनका सिविल हाई होता है 760 प्लस, उन लोग को जीरो डीपी भी मिलता है। हाँ ठीक है। तो लोगोफोर सोरबा सोरबा माने सानो आरोना बिदिनो बेनारफ्राव लिरनाय थायोना जीरो डाउन पेमेंट, दा बेफोरो माने बेंकनिफ्राय जेबो लोन लायाब्ला बा माने बाजाजनिफ्रायानो होन बेलेग माने फाइनान्सआव मबाइल लायाब्ला माने जीरो डाउन पेमेन्टआव मोना। जायफोर माने सिगाङाव लाखांखानाय बा बेंकनिफ्राय बिदिनो माने फैसा लेनदेन बिदिनो लानाय थायो लोनफोर, बिसोर माने जीरो डाउन पेमेन्टआवनो मोनगोन आरो। जीरो डाउन पेमेंटखौ माने बाजाजाव पहले बाजाज में वो कार्ड बनाना पड़ेगा तभी तो मिलेगा ना। बाद जैसे में कोई न्यू कस्टमर कुछ परचेस करता है, फोन या ये अप्लायंसेस कुछ भी, उस जो फर्स्ट परचेस होगा उसके साथ बजाज का एक मेंबरशिप कार्ड मिलेगा 10 साल के लिए। ठीक है, उसका वैल्यू रहते हैं। और आप जब नेक्स्ट टाइम जो कुछ लेंगे उससे आपको जीरो डाउन पेमेंट में मिलेगा। पहले बार लेना चाहता है तो पहले बार में आपको डाउन पेमेंट देना ही पड़ेगा। 20,000 का फोन होने से 5,000 देना ही पड़ेगा। ठीक है। तो लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो मिथिखाबाय, माने नोंथांमोना 20,000 बा 30,000 नि मबाइल लायोब्ला 30,000 नि लायोब्ला नोंथांमोना 6,000 बा 7,000 सो होग्रोनांगोन आरोना। बेनिफ्राय मान्थलि सुख'बाय थानांगोन। जायफोर माने बाजाजाव मबाइल लानो सानदों बा लेपटप डेस्कटप लानो सानदों बा नोंथांमोना केमेराबो मोनगोन बेहाय, ड्रोन शॉट नांगौबा ड्रोन भी लाके देगा भाई। अगर आपको कैमरा चाहिए तो वीडियोग्राफी करने के लिए यूट्यूब के लिए फ़ोन अच्छा फ़ोन चाहिए तो आपको यहाँ से ला सकता है, यहाँ से ले सकता है। क्योंकि मेरा हिंदी टूटा फूटा है, फिर भी अच्छा बोलने के लिए कोशिश कर रहा हूँ। तो नोंथांमोना लांफैब्लानो जाबाय, बेहाय मबाइल नांगौब्लाबो लांफै, फ्रिज सिज नांगौब्लाबो लांफै, बेनिफ्राय बक्सबो मोनगोन, ऑल एवरीथिं नोंथांमोना न'नि थाखाय मा मा आगजु गोनांथि दङ बेहाय मोनजोबगोन आरो। दायो आङो बैटरी लानोसै, मुझे बैटरी का ज़रूरत है अभी, बैटरी लेना बैटरी ले रहा हूँ मैं अभी, बैटरी और इन्वर्टर। मेरा रूम तो अभी ऑलमोस्ट कंप्लीट हो ही चुका है, अभी मैं बैटरी लेंगे। चलो भाई। बेट्रिखौ नायदो नोंथांमोना, बेहाय लुमिनास दङ, बेनिफ्राय एक्साइटनि दङ, एसएफनि दङ। ओमफ्राय आं दा माने एक्साइटनिखौ लांगोन आरोना। आं माने एक्साइटनिखौ लांनो होदों, माखासे कमेन्ट्सआवबो बुंदों आंखौ। लुमिनासनिखौ आङो माने इनभार्टारखौ लानोसै, लुमिनासनि इनभार्टारा मोजां होनना बुंदों। माने बेबो मोजाङानो, बांद्रायबो गाज्रि नङा, एसएफनियाबो मोजां। बेनिफ्राय आं दा माने एक्साइटखौ लांगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना जायफोर माने इनभार्टार नांगौ नोंथांमोना बेहाय लांफैब्लानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना सोरबाफोर दुकान सुकान होयोब्ला दुकानफोरनि थाखाय बिराद गोनांथि बियो। नैबे जाहैबाय नोंथांमोना बेहाय गाइखेर साइखेर, बेनिफ्राय चिकेन, बिदिनो बेदर बायदिसिनाबो दोननो हागोन आरोना बेहाय। गरम बोथोराव बिराद मोजां बियो। बियार सियारबो लोंग्राफोरबो दोननो हागोन नोंथांमोना बेहाय। बेनिफ्राय बिदिनो थान्दा, बिदिनो स्प्राइट माबा माबि गासिबखौबो दोननो हागोन आरो बेहाय। बिराद मोजां। नोंथांमोना 5 इयार्सनि बेहाय वारेन्टि मोननो हागोन। नैबे 5 इयार्सनि वारेन्टि होखानाय दङ। जायफोर लांनो गोसो लांफैब्लानो जाबाय। आं दायो बेट्रिखौ लांसै, नैबेखौ लांसै आं दायो एक्साइटनि। तो लोगोफोर आङो एक्साइटनि बेट्रि लाबाय। नोंथांमोना गोबाङा सोरबा लुमिनासनि लानांगौमोन, सोरबा एसएफनि लानांगौमोन होनना बुंगोन, खिन्थु आङो माने एक्सपिरियेन्स मोननाय हिसाबै एक्साइटनि बेट्रि लादों। बेनिफ्राय आङो इनभार्टारखौ आङो लुमिनासनि लादों। नोंथांमोना नायनो हागोन नै बेकग्राउन्डआव आंनि भिडिअ जादोंमोन, दायो स्टप जालायबाय नै।
नेटा एसे स्ल' नै माने बेहाय मासाबबो सोलिगासिनो दङ टीवीआव बिथिंजाय नै प्राइसखौ लिरगासिनो दङ अभी नीरज भाई मेरा जो सामान लिया है उसी का प्राइस के बारे में लिख रहा है वो वारंटी वगैरह कैश मेमो देंगे थोड़ी देर बाद मैं अभी लेके जाएंगे दायो आं लानानै थांसै लोगोफोर बेटारिखौ गाहायावसो दङ बेटारिया बेहाय गैया आं दा माने लांफैबाय आरोना नांगौ जायो नालाय भिडिअ बानायनायाव अखा हाबाय थायोब्ला सारअन्थाइ गावोब्ला बिदिनो कारेन्टआ थाया जोंनियाव दैज्लां बोथोराव दा आङो टेकनिकेल भिडिअ बानायनो थाखाय नांगौ जादों आंनो इनभार्टारखौ गोनांथार आरोना मबाइल चार्ज गैयाब्लाथ' जोङो भिडिअ बानायनो हाया बेनि थाखाय दा सोरबा बिदिनो मबाइल बायनोब्ला फाइनान्सआव बायनो गोसो दंब्ला फैसा गैयाब्ला बिदिनो नोंथांमोना जिर' डाउन पेमेन्टआव मोननो हागोन बेहाय मबाइलानो होन कम्पिउटारानो होन बिदिनो ड्रन सनबो मोनगोन बेहाय नोंथांमोना अर्डारल' खालामनांगौ आरोना दा फ्रिज सिज नांगौब्ला बिदिनो टिभि सिभि मा नांगौ नोंथांमोना इलेक्ट्रनिक बुस्थु गासिबो मोननो हाजोबगोन आरोना दे बिदिब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय